जों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ फायग'बा मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन मिथिला आरोना सिखावबाथ' इयो फैसा दंमोन फैसाफोरखौबो लांगौमोन नाथाय इयो फैसाबो लाङाखै मबाइल गंनै दोङो मबाइलखौबो लाङाखै जों खानैया उन्दुना दोङो थदानो गैया माने जोंखौ उन्दुनायनि निसा होजोबना दोङो खुलुमबाय लोगोफोर आर दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायग्रोना लालायबाय नोंथांमोनाथ' ससे इन्ट्र' आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों स' लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोसारबाय थादों गंसे न'खरनि गंसे न'नि सिंगि जावदों बे सिंगि जावनायखौ न'खरनि मानसिफोरा साखनद्रा होननानै बुंदों बे जाथाया जादों जोंना बागानपारा गेरुवा बान्दुगुरि गामियाव जादों बे जाथाया दा पुलिस बिफानाबो नायगिदिंफैदों लोगोफोर स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां जोंना न'खरनि मानसिफ्रा मा होननानै बुंदों नोंथांमोना जोबजासिम नायब्ला बुजिलांगोन जोबजासिम नायबा बुजिनाय नङा दे आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होथार लोगोफोर होमबा ससे क्लिपखौ नायनानै ला नोंथांमोना जोबजासिम नायबा A to Z बुजिलांगोन आरोना लोगोफोर दे होमबा ससे क्लिपखौ नायनानै ला जानाय समाव जाथाय जानायखौ जोङो आं बुजिहाया मिथिया मोनदांस्लाबासै नाथाय आङो हरनि 12:00 आङो मबाइल नायबाय थादोंमोन मबाइल सालायबाय थादोंमोन थिग मबाइल नायखांनायनि उनाव आङो बाहेराव ओंखारनानै बाहेराव थांनानै दरजाखौ आङो माबा फांना दोननानै उन्दुदोंमोन बेनि उनाव आङो एख' बेयाव हमदांनायासै माबायदि जादों आच्छा नोंथांनि मिसेसाबो हमनो हादोंमोन नामा बेफोरबायदि जानाय जाथायनि सायाव माबाफोर मोनथिदोंमोन नामा नोंथांमोना आङो सानदों दा गथ'खौ दाख्लि लाना फैदो सुक्रुबार खालि लाना फैदो सुक्रुबार लाबोनानै रबिबारनि बेलासे मैयायो दोननो थांनानै इनि हरावनो जाबाय दिनै हराव जानो थाङोबा दाथ' मावजि गाबबाबोथ' बाहायबाबो मावजि खुसिबाबो बाहाय खोनाखायो खोनायोबा मानो होनबा जोङो फेनबो सलायदो बे रुमथाम नालाय दर नङा रुमथामाव रुमसे गेजेराव रुमाव उन्दुबाय उन्दुनानै दा इखौ जावनाय लोगो लोगोथ' बाहायबाबोथ' खस्थ' दंमोन ओमफ्राय दा जों सानो आरोना इयो इमान दिन थाबाय थानानै हौवाया आंनिया बाहेराव थायो 2.5 बोसोर जाबाय एसे बिमा फिसा थायो जोङो एख'आनो जाया ओमफ्राय दासो माने होमबाना आं सुक्रुबारै फैबाय आंनि फिसालाया सुक्रुबारै फैनानै दानाबा इयो दा दिनैनि हराव खामानि मावबाय माया मावखौ मिथिला आरोना सिखावबाथ' इयो फैसा दंमोन फैसाफोरखौबो लांगौमोन नाथाय इयो फैसाबो लाङाखै मबाइल गंनै दोङो मबाइलखौबो लाङाखै जों खानैया उन्दुना दोङो थदानो गैया माने जोंखौ उन्दुनायनि निसा होजोबना दोनदों जाथाया हरनि खैथासो जाखोमोन आंनि कन्टेक्टआव 1:30 नङाबा 2:00 गोदो उन्दुलांदोंमोन नोंसोर ना नोंसोर निसा होनाय बायदि जादों निसा होनाय बायदि जादों जोंहानि बिहावा फिसालाखौ फोजाफैदो बाबा नोङो मानो थ' उथियाखै ओरैनानै मानो जाजोबलांखो इयो फिसायासो हाबदो ना मासो हाबदो ओरैना मोनसे कन्टेक्ट जाबाय ओमफ्राय माने दरजाखै नायफैनो फैयाखै बेखौ साननानै माने सियाल हाबदो सानबाय ओमफ्राय दा दरजायाबो खुलिजोबनानै माने जोंखौ माबाबाय इ फिसालाखौ फोजाबाय फोजासे फोजानानै ओमफ्राय फिसालाया बोरैबा दुफुंनो सिखारबाय सिखारनानै खर' गिदिंबाय दैहाबो ओरैनोबाथ' उथिनाया खर' गिदिङा दा ओमफ्राय आंखौबो ओरैबायदि फोजाबायबो आंबो थदानो गैया थद गैयाबा नायब्ला गथाय आगान गोजा न' बिथोरालागै थांनानै नायहैजोबदों मोनबेसेनि आगान दं ओरैनो साबैसेनि आगान ओरैनो दा मानसिनि थाबायनाय इथ' गाथासिनखै उब्लिबोनाय ना उब्लिबोनायबा खर'फ्राव बबेबा मोदोमफ्राव नांदोंमोन खोमा हा फिथर गथाय माबानाय गोजा ओमफ्राय गथ'आ फिसाला फिसाजोमोन फिसालामोन हस्टेलाव दोनहैबायमोन नय बस्तियाव फरायो आरोना बेनिफ्राय नोंथांमोना सोरखौबाफोर सन्देह खालामदोंना दा साखनद्रा होनना सानदों ना जोंथ' दा साखनद्रा होनना सानदों गथ'नि थाखाय फैदोंमोन गथ'नि थाखायनो फैखादों जोंखौ खानैखौबो हौवा हिनजावखौबो माबा मोनसे खालामगौमोन माबा मोनसेबाबोथ' जोंखौथ' निसा खालामलांनानै गथ'खौ मोनिखाय माने दरजा खुलिजोबनानै ओंखारलांबाय आरो साबैसेमोन जों मिथिया आरो बेलेगावसो खोनादोंमोन दा माने जोंहानि न'आवनो जाबाय जोंहानि न'आवनो जादों माने बेनो सानो जोङो दा घटनाया जादों फिसालाया थानायनिफ्राय बायसान्स मा जागौमोन बेखौ सानो आरोना जों जाहाथे माबा मानसिफ्राबो रायजोफ्राबो साबधान जाथों जोंहानि न'खराव दा जाबाय रायजोफोराबो हुसियार था जोंहानि न'खराव दा जिबायदि जालांदों हाखरखौ जावनानै हाबलांदों मानसिया थांनानै ओमफ्राय मा होनो गथ' फिसा होनना बुंबाय मा थांसैलै ओरैना बुंबाय ओमफ्राय थांबा ओमफ्राय जोङो होनना बुंबाय आरो दे थाङोबालाय थांनो हागोन दे नोंनि गोसो ओरैनानै बुंनायखाय ओमफ्राय माबाबाय आरो दोनहैबाय हराव बिथिं सकन्द्रा ना माया जावदोंमोन फैसा दोङो फैसाफोरखौबो लाङाखै नै बिथांनिनो न'आव दंमोन मबाइलफोरखौबो लाङाखै गंनैखौबो
जेने तेने गथ' गैयिनि थाखाय बासिबाय माबा मुलि गथ'आ जुदि थानायमोनबा मा जागौमोन देनाय मायाव मोनगौमोन जोङो नै दिनै हराव बिथांनि न'खरावनो जादों नै बेजों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ फायग'बा मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन बिसोरखौ माबा निसा सारना होदोंनो फैसाबो दंमोन मबाइलबो दंमोन जेबो बुस्थु लाङाखै बे जानो हागौ हयथ' सकन्द्रा जानो हागौ हयथ' मानसि खावनाय माबा मोनसे जाथाय जानो हागौ बिथाङानोमोन गिरुवा बागानपारा गिरुवा बान्दुबुरि गामियाव जादों बेयाव मैया हराव हरनि खैथासो जानाय बिथांनि मुङा गपि बर' दिनै भाग्य मोजां जिहेतु बेबायदि जानाङा बयबो सांग्रांथा गासैबो बर' गामिफोरावबो नोजोर हो नै बिथिंनो जादों बे न'खरथि गब्लंथि फैदो ओंखारबोदों मानसिया नोंसोर तत मोनाखैमोन ना मोनदों सारे बारतालासे दंमोन आं मबाइल नायदो मबाइल नायनानै आरो गैया बाबायासो फोजाफैबाय थादो नोंसोर खबर मोननाय नोंसोर खबर मोननाय मोनदिया जों न'खरनि मानसि ना बे न'खर न' सिङालागै हाबदों बिसोर हस्टेलाव बबे नबस्थि हस्टेलाव दोननानै बासिबाय आरो लाखि बे गिरुवायाव जादों गिरुवा बागानपारा गिरुवा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जादों दरजाया मा जानाय दरजा खुला खर' गिदिंना गोलैदोंमोन आं नोंनियाव खर' गिदिंना गोलैदों फार्स्ट टाइम गोलैसिगौमोन माबायदि खम मोनो देनाय हस्टेलाव लाबोनाय गथ'खौ माबायदि मिन्थिगौ देनाय आसरित